खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आङो सायखं नोंथांमोना नायगासिनो दं दायो सायखं ब्लग थ' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैयो माने आघोन फोरबो ओंखाम गोरलै जानाय फोरबो आरोना ओमफ्राय दायो दङ गामिनि गोथार बाथौ थानसालियाव दा बे गोथार बाथौ थानसालियाव गोबां हाबाफारि लानाय जादों ओमफ्राय दायो माने फिरफिला बिर होनो रेडि जागासिनो दङ ओमफ्राय दिनैनि भिडिअ माने नोंथांमोननि सिगाङाव माबायदि देखायलांबाथाय नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय जोङो गिबियावनो बाथौनि गोथार फिरफिलाखौ बिर होग्रोनानै लानोसै हो
जोंनि गोरबोआव बिफाया दान्दिसे जोंजों नैबेनो जाहैबाय जोंनिया गोथार बाथौ थानसालिया दायो बेयाव आर'ज जागासिनो दङ इनिफ्राय आघोन फोरबोनि फंनैसो बिबुंथि होगासिनो दङ जोंहा बोसोनगिरि मानगोनां आदा रमेन बर'आ ओमफ्राय आरो बेजों लोगोसे जोंनिया ओरैजाय ओंखाम ओंख्रिबो संगासिनो दङ दिनै ओंखाम ओंख्रिफ्राथ' जाहैबाय जोंनिया अनला थाबाय ना फिसा थाबाय ओमफ्राय ओरै अनला खारै बेजों लोगोसे लाब्रा थाबाय आलु लाब्रा कफि बेनिफ्राय आरो बिदिनो ओंखाम थासिगोन दै संख्रि बानलु गासिबो थाजोबसिगोन बेनिफ्राय जोंनिया नैबे गोथार बाथौ थानसालिनि नैबे लांगोना मोखाङाव नैबेयावहायनो माने जोङो ओंखामखौहाय दिनै बोथिसे थेब्रे मोखां नायलाय गामिनि बिदा फंबाय बिब' बिनानाव भाइ बाहागि साफ्रोमबो जयै माने मोखां नायलाय ओंखामखौ जोङो बोथिसे थेब्रे जासिगोन दिनैयो नैबे गोथार बाथौ थानसालिनि नैबे माने लांगोना मोखाङावहाय ओमफ्राय इथिंजाय संनाय खावनाय सोलिगासिनो दङ कबिया मैया जोङो बे कबिखौनो सोंदोंमोन 50 थाखा होनदों केजियाव ओमफ्राय इथिंजाय माने लाब्रा एवगासिनो दङ अनलाखौ
अनला खारै गिबियावनो जोङो लाइखौ गारनानै नेक्स्टआव जोङो खारैखौ होबाय बेजों लोगोसे जोङो एकदम लाइखौ खारैजों रदब होग्रोनानै मोजांनो गुरै खालामना लाग्रोबाय बिनि उनाव रेबखांनायनि उनाव लाइआ अब्लासो जोङो माने दैखौ होदों दा दै होखांनायनि उनाव नेक्स्ट टाइमाव आरो जोङो अनला होसिगोन दुन्दिया इयो दुन्दिया जाबाय नैबे जाहैबाय अनलाजों ना फिसा नैबे जाहैबाय ओंखाम नैबे जाहैबाय खारै अनला खारै ना फिसा बे जाहैबाय लाब्रा जोंहा दायो बे समाव आर'जआ जोबखांबाय बेनिफ्राय दा माने माइनाव बरायनाय हाबाफारि दंबावो देग्लायो माने माइनावखौहाय नैबे खाथियावनो आरोना बाबुल सार जोंहा बाबुल औवारि सारनि न'आवहाय माने माइनावखौहाय लांगोन दायो माने माइनावखौ बरायनो रेडि जाबाय नोंथांमोना एसे रंजाफादो माइनाव बरायनायखौ नायनायजों लोगोसे आरो कमेन्ट खालामदो नायलांबाय थाब्लानो जाबाय संसाराव थांनानै थानो जों खाबु मोनबोबाय संसाराव थांनानै थानो जों खाबु मोनबोबाय मालायनावनि गथा थांनानै थानो जों खाबु मोनबोबाय दायो गोथार बाथौ थानसालिनिफ्राय ओंखारबाय खाथियावनो बारा गोजान नङा Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमबो लोगो नोंथांमोन बेनिफ्राय दायो माइनावखौहाय बरायनानै लाबोबाय नैबे बाबुल औवारि सार राहानि न'आवहाय नैबे बाबुल औवारि सार राहानि न'आव ओमफ्राय दायो माने माइनावखौ गावनि थाग्रा जायगायाव दायो फज'बाय दोनबाय नायनो हागोन ओंखाम संग्रायाव ओमफ्राय दायो बाबुल औवारि सारमोननिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय जोंनाथ' बेयावहाय दायो माने एसे जानाय लोंनाय जामुं जानाय लोंनाय बानायगासिनो दं नालाय नैबेयावहाय बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोन मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि